ओइ एम्बुआ हा हुइ थोबायना रायजोफोर ना थोलायबाय नै बेयाव बेटसेबा गिदिरखालै गोरिसो एसेयैनो आधा केजिखा आरो ना बेसे गोलाव नुवाखै नोङो खाफाल दंबा मोनजागोन आयै थै गलागासिनो नै सेस हेलौ लोगोफोर बयखौबो बरायबाय नैबे आंनि गोदान भिडिअआवहाय लोगोफोर आङो दिनै माने ना सारनो नागिरदों आरो फुख्रियावहाय आं दिनै माने ITI क्लासावहाय थांला जाहैबाय ओमफ्राय न'आवहाय रावबो गैया थारमाने जोंना न'आवहाय बिमाजों आंजोंल' नालाय बिफाबो गैया बिदाबो गैया फंबायबो गैया बिब'बो गैया बिनानावबो गैया रावबो गैया आरो खालि सानैल' बिमाजों आंजोंल' बेनिखायनो बिमाया बहाबा थाङोबा आंहा न'आव थानांगौ जायो उफाय गैया माने मोसौ मोसा बोरमा बायदिसिना दं नालाय दायो आङो माने दिनै ITI क्लासावहाय थांला बिमाया जोंना सारादुआव थांदों जाहैबाय बेनिखायनो आं नै न'आव थानानैनो माने जोंहानि फुख्रियाव थानाय दै एसेखौ सारनानै ना हमसै आरो ओमफ्राय नोंथांमोनहा अननानै लाइक खालामबानो जाबाय अननानै नायदे लोगोफोर ओमफ्राय आं मोनसे खोथा बुंनो सानदों लोगोफोर जायहा माने बिमा बिफाया साख्रिआवला माहाजोन धोन सम्पति दङ बिथांमोनहा बिराद खाफाल गोनां आरोना खिन्थु खाफाल गोनां होननानै जायफोर माने फिसाला फिसाजोफ्रा माने बिमा बिफानि सायाव आराम जानानै उदाङै थानानै लेखा फरा रोङा लाबानो बाइक साखाव लाग्राल' जानानै साख्रि मोना लाबानो जानला मोनला फावसावलिया जायोब्ला बिराद दुखु गोनां आरो मानो होनब्ला जोंफोरबायदि न'खर गैयै बिमा बिफा गैजायैफ्रासो माने थाखा फैसा गैजायैफ्रासो बिदि जानायाव समायो आरो दा बिनिखायनो खावलायबाय जायफोरना बिमा बिफाया साख्रिआवला बिथांमोननि फिसाला फिसाजोफ्रा मोजाङै फराय मोजाङै था आरोना जानला मोनला जानो नाङा दा गाज्रि मोननाङा दे दा नायदो लोगोफोर नै दैया बेसे गोथौ नै बेनिफ्राय बैनिफ्राय नै हान्थुसेबो जाया नायनोसै जायगाया नै गुवारानो दाख्लै बैखौ सारखांबाय नास्राय गोजा मोनदों दा नै सोरगिदिं नायना लाग्रोदो जाबाय लोगोफोर दा एबार आङो सारनानै लानोसै ओमफ्राय जेब्ला ना हमो होमबा देखायनोसै दे लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर आं दायो नै बेसेबांबा गुवारखौहाय सारनानै गेजेरावहाय ओरै आलि खोथेनानै बेखौ सारबावबाय आरोना ओमफ्राय जा गोबाव सारबाय 1 घन्टासो जाबाय आरो दासो नै फारसेखौहाय माने सारखांदों आरो दायो बेखौ आं हमसिगोन जाहैबाय लोगोफोर नायबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर बेसे बुरजा मोनो नायनोसै दा नैबे दै एसे थानाया जेबो नंला थाथोंसै दा नै सिंखावरि नै सिंखावरिया मानै जाबाय खर' बस'आबा बिरोलै ओइ बनि बेखौ हमग्रोथारनांगौ बोरै नास्राय सोला खिजानायथार बेखौ हमग्रोथारनांगौ नास्राय बनि मोनबाय आयै मानै दंमोनलै बेयाव मासे दंमोन गोरलै दंथारो नैबो मासे गोरलैमोन जिखुनु जाया बेखौ बुखुजोबबाथाय बिराद बुरजा मोनखाबाय आरो नास्राय गोजा थाजोबखागोन नायबाय थाबानो जाबाय नोंथांमोनहा बुरलुगोरबाय आं नै बेखौ माबानानै ओरै फिसौ गारहरनांगौ दंना गैया नायनोसै गाहायाव फैजोब्बायदां आं बे गेजेराव बुरख'ना लाग्रोनि खारजोबनायनि नायानो एकदम गोरलै नायलै मानैखा खेनसेनो नै फावना हंगारसो गारदोंमोन माखासे मोनबावगोन दासो गोरि मासे मोनदों नै एसे गिदिरलै नुनायाव फवासे जाखागोन होनबावदों ओरैखा मेरला ना मोनगोन आं बेवहाय ओरै दांग्रोमबानो मोनगोन र' बेयाव मासे दं नै नायबाय थाबानो जाबाय नोंथांमोनहा बेसे बुरजा मोनो हमखांनानै बेसेबां मोनो देखायगोन आं दे जाहांबाय नै ये देखो गाइस नास्रायखौबाथाय बिराद गोथाव मोनखायो आङो
आरो फिसा फिसा बिराद दङ नायानो नै दाबो बेसेल' मोनदों गैया खोथा गैया आंजों एम्बु थेम्बु लागावजोब्बाय बोरै एम्बुआ नै जानांगौ खोथा गैया ओमफ्राय नैबे आं मासे नुनाय दंमोन नै नास्राय गिदिर एसे येस लागाव टाइम गैथ'आ र' मा ओंखाम गोरलैबोलाय सारादुआव थांदों नोंहालाय मानो थाङाखै बोरै नायानो बारा गैयालै हरथिंसो थागोनदां सारबाय नालाय सारबाय बेखौ नायग्रोजोबनोसै ओइ देखौ साला बारदों दाबो ना गिदिरखौनो मोनाखै मोनगोन मोनाबाथाय गैलालै सेसनै लानजाया नै गिलु-बालु फाग्रा सिख्रानो मासे दंमोन बोरो नै नास्राय गोजा जोबथारलै नैबाव मासेबाव नै बोरै गोरलै गोरलैसो बेसे बुरजा मोनो नायबानो जाबाय लोगोफोर आं हमनायखौ होबाय थालाय सासे मासे बारनबोदों दासो सिंखावरिया नै मेरला दंथारो बेवहाय 10थासो मोनखाबाय नै बेखौ फिरिनांगौ बे दोलखौहाय होमबाना माबायो हलै माहाबानि उना मासे माबादोंमोन दा जोग्लुंफिनजोबगोन आं बेखौ आंनासो बिदि गोरलै गोरलै गोजा जोबसै नै नायानो गिदिर बारनबा हामसिगौलै मासे खुसियाफोर थालाबायबाबो जायो बायदा मासेबो थाया ना दंबा खारलाखायो नै नास्राया माबादि थायो नुवाखै बहा खारनो जाजोबगोन नै बिथां जागोनसै जाहांबाय नै रायजोफोर निस्ला गोजा थोथारबायलै आरो मोनबावगोन र' बेखौ सारनो हाबा सारनोसै सारनो हायाबा दोनसै नैबे नास्राय गिदिर दंथारो बारनानै फैदों दासो येस आदै बारबाव खारबाव नास्राय बिदि गिदिर नुवानो मेरला ओमफ्राय नास्राय बरख' रायजोफोर नुबाय दा नाया जाहांबाय लोगोफोर नै लास्टआव नैबे गिदिर मासे मोनबाय नै नास्राया नुवाखै मेरला दं नै गिदिर गिदिरा थोबायलै बरख' मेरला नास्राय गोजा जोबखालै बेखायनोथ' सोरबा बायनो नामा ओरैनो मोनजायालै ओरैनोबा खस्थ' सारनायसो आं ओरैनो फ्रियाव मोनजाया नांगौ बायनानै मोनजागोन आरो सिनस्रि साजोब्बाय थोलायबाय नै बेयाव बेसेबा गिदिरखालै गोरिसो गोरि गोरि लोगोफोर दा माने ओंखामजों जानो एसे गिदिर बोरायखौहाय लांफैग्रोबाय आरो बिदै फुदुङोना एवफ्रामो मथा मथि नैबेखौ सारखांबाय सारखांनाया बै दंबावो बेखौ सारबावनोसै ओमफ्राय नैबेथ' सारखांखानायसो नै जाबायदां जासिगोनलै गिदिरखौ आलुजों संनो ना मा होनखोथाय आलु हानाय दंखायो जाबाय बेखौ लांग्रोसै ओमफ्राय नै बेवहाय बेसे बुरजा दंबावो नै नायदो सिंखावरिया बाथोन देनानै जानो बरिया जाखागोन
सिंखावरि दं माथो नुवाखै आं दङ दाथोंसै आं दा साइन्स हाहा एबार बेखौ सारनोसै ओरै एसे बलायग्रोनोसै ओमफ्राय सारनांगौखौ एसे सारनोसै गगासो मोनसिगोन लोगोफोर आं बैखौहाय सारासै आरोना खारल' माने दोलल' गारसिननानै दोनबाय हांसो हाबनो हायैनि दा जालालै मालाबा साननै सानथामनि उनावहाय सानसैलाय आरो दा नाखौ नायबानो जाबाय नोंथांमोना आं एसे सुस्रानानै देखायहैनोसै दा आङो दैजों आराम सुखांबाय आरो नै ओइ एम्बुआ थुइ थोबायना रायजोफोर नास्राय गोजा बेसेबांसो जागोन आंनिबा नोंसिनिबा सेरसेनि बारगोनदां एसे ना मा होननांगौ खावसेखौ सारनो मोनासै गिदिर गिदिरखौहाय गैला माबाजोब्बाय लोगोफोर दिनैनि बे भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनोसै दे ना सारनाय भिडिअखौ नायना माबायदि मोनखो कमेन्ट खालामहरबानो जाबाय